खुलुमबाय नोंथांमोन बयनिसिमबो गिबियाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ साफ्रोम नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ दा बे समाव नोंथांमोन बयनिसिम बावहरनाय जाबाय। दा भिडिअ खालामनाया आं गोबाव दिनफोर जाबायमोन, नाथाय माखासे एंगार हायै जाहोनफोरनि थाखाय आरो बेराफारसे सासे हालुवा सुबुं जानायनि थाखाय भिडिअ बानायनायाव गोबां उसुबिदाफोर जाबाय बा भिडिअफोरखौ खालामनो हायाखै। बेनिखायनो आं दिनै गोबाव दिननि उनावहाय फिन भिडिअ बानायफिननाय बा भिडिअ खालामफिननो थाखाय दानि बे समाव आवगायफिननाय जाहैबाय। मानोना मानसिया गोबां बिजिफोर थायो, बेनिखायनो भिडिअफोर बानायनायाव गोबां दिनफोरहालागै गेप्सफोर थानायखौ जाहैबाय। बेनि थाखाय नोंथांमोन बयनिसिम निमाहा बिनाय थाबाय। दा आं बे समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंनि फाथाबारि आइलेण्डनि सिङाव थानाय जोंनि जे माइनावपारा आरो दैमुगुरि बे वाटार साप्लाइआ माबायदि जानानै दं बेखौ नायनो थांनो नागिरदों। दा खामानिफ्रा गासिबो फुरा जाजोब्बाय। दा दै साप्लाइयाबो खालामना जासिगोन, माने गासिबो रेडि जाहैबाय। दा बेखौनो माबायदि जानानै दं बेखौ दा नोंथांमोना बे समाव नायहैनो थाखाय थांफिन जाबाय। बिदिब्ला होलांदो नोंथांमोनाबो। बेनो जाहैबाय ने सिगां नोंथांमोना माबायदि जाहोन बेफोरखौ आं देखायदों। नोंथांमोना नाजागासिनो दङ। नोंथांमोनाबो आं होनोसै नायखालांबानो जाबाय। बे जाहैबाय जोंनि गामिनि खाथि लामा जाहैबाय। माने गोबाव दिनफोर जाहैबाय, गोबाव बोसोरफोर जाहैबाय जोंनि बे गामिया दासिमावबो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइखौ मोनाखै। बेयो हांमा बाजारखौ जोंनि 6 नम्बर फाथाबारिसिम बिराद गोलाव गैयालाबो 5 किल'मिटार 6 किल'मिटार बेफोरबायदि लामा जागोन आरो। बे लामाया नुनायाव जोबोद साधारन, नाथाय बेजों गोबां दंफां फालांगिरिफ्राबो बे लामाजोंहाय माने लांलाय लाबोलाय दंफांनि बेफार फालांगि खालामो। बे गामिया जोबोद गोनांथि, बेनिखायनो सरकारा जोंनि लामाखौ नायसनोब्ला जोबोद मोजां जागोन। माने हांमा बाजारनिफ्राय 6 नम्बर फाथाबारिसिम गैयालाबो 6-7 किल'मिटार बेफोरबायदि जानथाय जागोन आरो। बिसिमोलाव सासन बिफेक सरकार सालायनाय समाव बे लामाखौ ग्रेभेल गारनाय जादोंमोन। दा खिन्थु बे गोदान सरकारजों हिसाबै दासिमावबो सरकारनिफ्राय जेबो स्किमफोर फैथ'नाय जायाखै। दा नायनोसै उनाव माबायदि जायो। थ' फाइनालि लोगोफोर आं दा सफैबाय नैबे वाटार साप्लाइआव माबायदि जानानै दङ नोंथांमोना नायनो। आं बाहेरानि लुकफोरखौ नोंथांनो सिगांनिफ्राय देखायग्रोनो सानबाय। बेफोरबायदि पिक्सारफोर आखिनाय जाहैबाय आरो बेफोरबायदि सावगारिफोर आखिनाय जाहैबाय। बेफोरबायदि माने दैया जोंनि थाखाय बेसेबां गोनांथि दङ जों सेफटिफोरखौ लानानै बेवहाय जल जीवन मिसननिफ्राय जोंनि बे माइनावपारा आरो दैमुगुरि बे स्किमखौ हरनाय जादों। बेयो बेवहायनो नोंथांमोन आं दाना फाइनालि बेयाव सफैबाय। नोंथांमोनाबो नायखागोन। बेवहाय लिरदोंमोन सेथियावनो माने घर जल मोनफ्रोमबो न'खरावहाय माने दैनि जगायनाय बा दैनि गोनांथि दङ। बेखौ लानानै जे भारत सरकारनिफ्राय बे ओंथिखौ लानानै बेवहाय गामि गामि बा नोगोर बेफोरबायदि जल जीवन मिसननिफ्राय वाटार साप्लाइफोरखौ स्किमफोरखौ हरनाय जादों। थिग बेबायदिनो जोंनि बे गामियावबो बेफोरखौ मोननाय जादों आरो। नोंथांमोना नायलांदों ओरैबो नायनो हागोन। बे जाहैबाय JJM बेवहाय वाल्स बेफोरबायदि सावगारिफोरजों लोगोसे फोरमायनो थाखाय माने दैया जोंनि थाखाय माबायदि गोनांथि दङ आरो दैया सुबुं माहारिजों माबायदि सोमोन्दो दङ, दै नङाब्ला जों मानसि माहारिया माबोरै थांनानै थायो आरो दै गोग्गो दै लोङोब्ला जोंनि बेमार जोंनि देहायाव बेमार आजारफ्रा माबायदि जायो बेफोरखौ नोजोर होनानै माने मोनफ्रोमबो गामिफोराव गोग्गो लोंग्रा दैनि जगायनाय आसुनि लानानै भारत सरकारा दायथ' लादों। बे जों बाख्नायथाव स्किमा दा जोंनि गामियाव सफैबाय। बेवहाय बेटिं थाबाय आवार लाइफ डिपेन्डस अन वाटार, माने जोंनि जिउआ दैनि सायाव सोनारो। बेखौहाय बेयाव लिरनाय जादों। बेयाव बर'नि लिरनाय जादों गोग्गो लोंग्रा दै जगायथाय बे आसुनिया दा भारत सरकारा आखायाव लाजादों। नोंथांमोनाबो नायनो हागोन। गोग्गो लोंग्रा माने दैया जोंनि थाखाय जों सुबुं माहारिनि थाखाय बेसेबां गोनांथि दङ बे ओंथिखौ लानानै आरो बेवहाय बुंदों हर घर जल आरो मोनफ्रोमबो न'खराव दै आरो मोनफ्रोमबो न'खराव नाला, दैनि नाला बेफोरबायदि आरो दै जगायनाय बे ओंथिखौ लानानै असमियानि लिरनाय जाहैबाय। घरे घरे पानी न'खर न'खर लोंग्रा दै बेफोरबायदि आरो बेवहाय लिरनाय जाहैबाय। माने दैया जोंनि थाखाय
बिफां लाइफां जिब जुनारफोरनि थाखाय बेसेबां गोनांथि दङ बेखौ सावगारिनि गेजेरजों फोरमायनो सेभ वाटार दैखौ जों बासाय दैया जोंनि थाखाय सुबुं माहारिनि थाखायल' नङा बिफां लाइफां जिब जुनारफोरनि थाखाय जोबोद गोनांथि दङ बेनिखायनो दैखौ जों बासायनांगोन आरो दैखौ जों बासायनानै लाखिब्लासो माने दै थाब्लासो जोंनि बिफां लाइफांफ्रा थांनानै थागोन बेनिखायनो मा बुंदों माने बुहुमखौ जों बासायनोब्ला दैखौ बासायग्रोनांगोन दैया जोंनि जिउ माने दै नङाब्ला जों मानसि थांना थानो हाया बे ओंथिखौ लानानै बेवहाय लिरनाय जादों माने सेभ एभ्रि ड्रप मोनफ्रोमबो मोनसे फिसा दैखौनो जों बासायना लाखिनांगोन आरो ओरैबायदि आरो दैया जोंनि थाखाय सुबुं माहारि बा जिब जुनारनि थाखाय बेसेबां गोनांथि दं बे बाथ्राखौ बेयाव फोरमायनाय जादों थ' बिदिब्ला लोगोफोर आं सिगाङाव नोंथांनो देखायनो माबायदि जाना दङ खामानिया आरो माबायदि नुथायफोर नुगोन नोंथांनो देखायनो बे जाहैबाय मेन एन्ट्रि गेट जाहैबाय माने बेजोंनो हाबनांसिगोन आरो मेन एन्ट्रि गेट जाहैबाय आं दानि बे डोरखौ आं खुलिसिगोन बेफोरबायदि नुथायफ्रा बेफोरबायदिबो आरो बे थालानि सिमेन्ट दाहोनाय बेफोरबो गासैबो जाजोब्बाय आरो बे वाटार टेंकि जाहैबाय माने बै माबानिफ्राय नैबे टेंकिनिफ्राय गोजौआव लांनानै बेनिफ्राय ओरै गामि बेफोरबायदि जाहैबाय आरो बे जाहैबाय दै हगारग्रा मिटार बेयावनो अन खालामनानै गामि रानो बेबायदिनो जाहैबाय अफिस न' बेफोर पाइपफोर जाहैबाय माने गिदिर गिदिर पाइपफोर बहायनाय जादों जाहाथे दैनि जेबो प्रब्लेम जाया बेफोरबायदि बे लेट्रिन जाहैबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय बेवहाय दैया जमा जागोन बै सिंनि पाइपनिफ्राय लाबोनानै बेवहाय जमा जाफैगोन बेनिफ्राय गोजौ फारसे थांगोन आरो पाइपनिफ्राय गोजौ बे फिसा फिसा गुदुंफोरा जाहैबाय बेजों दै गयो आरो बेयावहाय जमा जायो बेनिफ्राय ओरै गलांगोन ओमफ्राय बेनिफ्राय नैबेयाव आरो बेयाव बुंनाय नैबे बारा बिथिंफोर बिथा जाहैबाय दैया सिङाव थांगोन आरो बेबायदि मोनफ्रोमबो खामानिया गासैफोरा जाहैबाय माथ्र' दैल' साप्लाय खालामनो हासिगौ आरो दैयाबो साप्लाय होना जासिगोन बिनि माखासे दै मोनामनायफोरखौ होखारनो थाखाय माखासे मुलिफोर बा संख्रिफोर सारनांगोन आरो दा बबे बेसे टाइमाव हगारो मोजां उननि समावसो फोरमाय बिदिबा नायदो बे जाहैबाय अफिसियेल जाहैबाय बे जाहैबाय वाटार टेंकि टेंकिया एसे देरबावनांगौ फिसा जादों माने गामिया बिराद गिदिर एरियाया थोयोना थोआ जेब्लानाखि दै साप्लाय खालामगोन अब्लासो जों सासे ओमफ्राय माइनावपारानि सासे बिसिनिजों
आरो थाङोना थाङाथाय मा बे दै गैजाया गैया मोनसेल' लांबाय बाला सायख'यो माबा जाबाय बेयो